Sidi guri mahi nangni onnai Gözünü anni gösegarva Dongnai mani anni onnai Nangna zebna sanflanga Sona बैक टू जॉन बांग्ला यूट्यूब चैनल फिन खेबसे बावनि थाखाय म्यूजिक वर्ल्ड दुनिया में आप सबको स्वागत करते हैं फिर से मैं एक नया अंदाज के साथ नोंथांमोननो आङो नोंथांमोननो फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों जितु आं प्रिभियास सं प्ले खालामलांबाय बे सङा थाखानाय बायदि मोनगासिनो आङो बे संखौ इसेल' स्लाइटलि बानायलांदों नामा बायदि मोनदों आङो माने दान्दिसेल' सोमोन जोंनि बेबायदि बे रिमाल दैमारिनि मोनसे सं दङ ओमफ्राय बे संजों माहाय एखे फ्राम नांदों आरो ओमफ्राय आं दानि जितु खनलांबाय लाइरिक्सखौ एसे गोरोन्थि खनदों आङो अब्लाबो माने सेम बेबायदिनो नांदों आरो ना माबाखौ टिउनखौ बेबायदिनो जागोन नामा ओमफ्रायहाय नोंथांमोना जुदि बे समखौ 2021 आव खोनासंनो लुगैदोंब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपशनाव आं लिंक होना होगोन जाय चेनेलाव मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आसा खालामदों नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो डिसलाइकआथ' फैखायो आं बेखौ जेबो अरजाया बे आंनि थाखाय मोनसे मटिभेसन जायो ओमफ्राय आं बेजोंनो एसे आपग्रेड खालामलांनो नाजायो ओमफ्राय अब्लाबो माखासे बेबस्था गैयिनि थाखाय आपग्रेड जानो हाया आरो बे बेबस्था खालामनोबा थाखा फैसानि गोनांथि जायो नङा होमबा स' थेंक यू सो माच गाइस नोंथांमोना आंनि थाखाय जेसेबां अननाय सापर्ट होबाय नोंथांमोना बे चेनेल आं डिसक्रिपशनाव लिंक होगोन बे चेनेलखौ नोंथांमोना बेयाव चेकआउट खालामबानो जाबाय 2021 आव जिखुनु जानुवारि मान्थआव स' नोंथांमोनखौ जायफोरा नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर होदों आरोबाव फिन खेबसे लोगो मोनगोन गाबोन